बाय आंनि मुङा सुजित औवारी बैसो 20 जिल्ला बाक्सा गामि सानजा नावकाटा बे आरज मेथाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लादों। आं दा मेथाइखौ जागायनोसै। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो खुलुमो जों नों आफा बोराइ बाथौखौ सिबिगोन जों आफा नोंखौनो जेबोलाबो सोरांनि गिरि होनना अन्नायनि गिरि होनना सोरांनि गिरि होनना अन्नायनि गिरि होनना। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो बुहुमा खोमसि जोंनि थाखाय आफा गैया जोंहा गोजोन सोरां बुहुमा खोमसि जोंनि थाखाय आफा गैया जोंहा गोजोन सोरां जोबा जोंनि दुखु दाहा आफा दुखु दाहा जोबा जोंनि दुखु दाहा आफा दुखु दाहा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो